खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय आरोबाव माखासे पार्टिया बोसोरसालिया सेथि बोसोरसालिया जथुम्मा मिटिं सावरायनायखौहाय जोङो नुनो मोनदों गसाइगावनि सराइबिलावहाय, जायनि मुङा एक्स भलन्टियार्स फर्स होननानै बुंदों। बिथांमोना स्टेजआव गसंनानैहाय सेपारेट बड'लेण्डनि नामावहाय दिनैहाय लेक्सार होगासिनो दङ। नोंथांमोनाबो भिडिअखौहाय नुखाबाय आरो खोनासंखाबाय। नाथाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय दिनै आङो बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर, बेबायदि बाथ्रा बुंनाया गोदान नङा। 34 बोसोरनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै सेपारेट बड'लेण्ड दाबिनायखौहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनाबाय। गोबां समाव जोङो मिथिं दावथिं नुबोबाय, सेपारेट बड'लेण्डनि थाखाय नांबोनायखौहाय जों नुबाय। नाथाय दिनैसिमहालागैबो सेपारेट बड'लेण्डखौहाय लाबोनानै होफैनो हायाखै। बर' हारिया सेपारेट बड'लेण्डखौ दानानै लानो रोङाखै। मानि खारनाव? जोंनि बर' हारिया खौसेथि गैया। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसे गैयैनि थाखायनो रायजो राजायाबो खौसे जानो रोङा। जेब्लासिमहालागै बर'आ खौसे जानो रोङा अब्लासिमहालागै जोंनि बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो सेपारेट बड'लेण्ड मोननाय नङा रायजोफोर। खोनासंबोबाय बोसोर बोसोर 34, 35, 36 बोसोर सेपारेट बड'लेण्डनि लेक्सारखौहाय। बिटिसि एकर्ड जाबाय, बिएसि एकर्ड जाबाय, बिटिआर एकर्ड जाफैबाय, थेवबो जोङो सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौहाय दासिमबो दानानै लानो हायाखै रायजोफोर। बावद्रायबाय जोंनि बर' हारिनि सेपारेट बड'लेण्ड स्टेट दानाया। बै समावनोमोन बिएससिखौ हायाखिसै बिटिसिनि गेजेरावहाय 17 बोसोरावहाय जोंनि बर' हारिनि बारग' सरकार हाग्रामा महिलारि बायदिया रायजो राजाखौ खौसे खालामनानैहाय बड'लेण्डखौ दानायनि बेबस्था खालामनांगौमोन। नाथाय बहा? हाग्रामा महिलारि बायदि सरकारा नैबे सावगारियाव होनाय पेपार निउसनि जि बुंनाय राव, बेबायदि भाषाखौसो बाहायदों। सेपारेट बड'लेण्डखौ जोगारनानैहाय गाद्दियाव जिरायनानैहाय श्री बड'लेण्डनि सोमोन्दै जेबो खुगा बेखेवाखै। अब्ला दिनैनि समावहाय एक्स भलन्टियार्स फर्सआ सेपारेट बड'लेण्ड बुंनाय रावखौहाय जोङो लाजिनाय मोनो। आं लाजिनायसो मोनदों नोंथांमोननि बे स्टेजआव गसंनानैहाय बेबायदि भाषण होनायखौहाय। जानो हागौ नोंथांमोनाबो जुदि गाद्दियाव जिरायोब्ला बड'लेण्डखौबो सिनायनाय नङा, बर' हारिनि रायजो राजाखौनो सिनायनाय नङा। दिनै गोरिब गुन्द्रा बर' हारिखौहाय अलखदाव खोख्लैग्राया, दिनै गोरिब गुन्द्रा बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय अलखदाव खोख्लैग्राया गासैबो साफा साफा लिडार्सफ्रानो रायजोफोर। बर'नि लिडार्सफ्रा माब्लाबाबो खौसे जानो रोङा। बिनि थाखायनो बर' हारिया दिनैसिमबो बड'लेण्डखौ दानानै लानोबो रोङाखै। नोंसोरो नाय, गुबुन हारिया नाङै समावहाय गावजों गाव नांलाय खमलाय जागोन, नाथाय नांगौ समावहाय बिसोरो खौसे जानानै आखाइ हमलायगोन, गोदोना गोबारलायगोन। नाथाय जोंनि बर' हारिया एसे दाय मोनोब्लानो गावजों गावनो नारसिननोसो नाजागोन, बांसिनसो नारसिनगोन। ओरैबायदि जोंनि बर' हारिनि साननाय हनाया। बेनिखायनो दिनैसिमबो जोङो दावगानो रोङाखै रायजोफोर। स' रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जि हगारनाय भिडिअ
बेखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो जेन' जोंनि बर' हारिनि थाखाय सानसे नङा सानसे सेपारेट स्टेटआ जानाय बायदि आंबो गोसोआव दं दाबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फंसे बाथ्रा बुंनाय तामुलपुराव जेब्लानाखि हाई सेकेन्डारि फिल्डनि बेबायदि मोनसे गेवलां फोथाराव मोनसे मिटिं जादोंमोन बे समाव बे बुंदों जेब्ला बर'फ्रा सेपारेट स्टेट मोनगोन आलादा हादर मोनगोन बे समाव बर'फ्रा आलो गोजोन खामिगोन आरो बर'फ्रा गोजौ थाखोआव जोङो दावगालांगोन आरो बर' न'खर साफ्रोमबो थांनानै थानायनि राहा लामाखौ होगोन होननानै मोनगोन होननानै बे बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो बे गिदिर आंनि गोसोआव अराय सम गाबखाङो बे सोंलुआ आंनाव फैयो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा मा अबस्थाजों दैदेन जाखो सोरजोंबा बायजाबाय नामा सोरजोंबा खबजायाव जोबनानै दोनजोब्बाय नामा दा बेनिखायनो जोंनि एथ'बानाखि थै बोहैनाय बे महा थांखो जोंनि भारत हादरनि इतिहासखौ जों नायब्ला नुनो हायो जोङो साखाथि फाखाथि गोबां हादरफ्रा आलादा हादर मोनदों अरुणाचल बे हादर मोनदों थै थोबसेबो बोहैयाखै मेघालया जि समावनाखि शिलंआ आसामनि राजधानीमोन केपिटेलमोन बे समाव आङो स्टुडेन्ट मेघालया सेपारेट स्टेट मोनदों 1971आव बे समाव आङो स्कुलाव फरायोमोन दिनै आङो बुंनो हागौ बे मेघालयाबो जाथि मोनथामजों खौसेथि जानानै दाबिनाय हादर खासिया जैन्तिया आरो गार' आङो बुंनो हागौ बिसोरनि गेजेराव थै थोबथिं गासिबो बोहैयाखै बिसोर आलादा ख्रिस्टियान जानायखाय आङो बेखौ बुंनो हास्थायदों बे जाबाय नोङो गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन होनदों आङो आंनि बर' बिमा बिफा बिदा फंबायखौ जुदि आङो अननो रोङाब्ला बे मा जाथि सिबिनाय जाखो आंनि बर' जाथिया सिखावानो जाथों मार्डारानो जाथों दाखायरानो जाथों अब्लाबो बे आंनि बर' होननानै जोङो गजबनानै लानो थाखाय जोंहा बोलो गैया आङो मिज'रामाव दंखाय आङो उदाहरन हिसाबै आङो मिज' जाथिनि थाखाय आङो मोनसे उदाहरन लाबोनो हास्थायदों बिसोर मिज'फ्रा हाजारखि दुस्थ'आनो जाथों हाजारखि सिखावानो खावथों बिसोरो मालाबाबो गुबुन जातिफोरनि सिगाङाव गावनि जातिनि सायाव मालाबाबो गाज्रिखौ बुङा सिखावब्लाबो बुंगोन मोजां दाखुबाबो बुंगोन मोजां लांसुनियाब्लाबो बेखौ बुंगोन मोजां नाथाय जोंनि बर'फोरनाव बे आखल आखुथाया गैया जोङो थावसो फुननानै होदेरो सोरबा जुदि सिखाव होननानै मिथिब्ला सोरबाफोर नायगिरफैबा अ हनै बेनो होननानैसो जोंहा आसि दिन्थियो बेनिखायनो दिनै बे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गानाइजेसना दिनै जि खौसेथिनि आगानखौ लाबाय बे खौसेथिनि आगान सुरनायाव अराय सम निस्थार गोसो लानानै जोङो आगान सुरलांगोन जोङो आगान सुरलांनांगोन आरो बे आगान सुरोबासो जोंनि जातिनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय जोंनि सिमाङा जाफुंगोन नोङो सिमांल' नुनायजों जाया नाथाय जोंनि आखल आखुथायफोरजों जोंनि मावनाय होननायफोरजों जोङो दिन्थिलांनांगोन जोङो अनज्लायनो सोलोंनि जोङो हेफाजाब होज्लायनो सोलोंनि आंहा मोनसे गिदिर सोंलु दंबावो जे बर'फ्रा मानो जोङो माब्लाबाबो खौसेथि जानो हाया खारना मा बे सोंलुनि सोंनायनि फिनखौ आङो दिनैसिम मोननो हायाखै नाथाय आं गावखौनो सन्थुष्ट जा इसोरानो जोंखौ बिदिनो दाखादों नामा इसोरानो बेबायदि सोरजिखादों नामा अबंलावरियानो जोंखौ बेबायदि सोरजिखादों नामा आनान गसायानो जोंखौ बेबायदि सोरजिखादों नामा होननानै आङो सम साननानैल' थानानै आङो गावखौ सन्थुष्ट खालामो दा बेनिखायनो आङो बारा गोलाव बुंनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे दिनैनि आथिखालनि दिना
जोङो गाव गावखौ दांनायनानै नायनि आङो बर'थारब्ला आंनि जाथिखौ आं बेसेबां अननो हाखो आंनि जाथिनि खौसेथिनि थाखाय आङो मा अबदान होनो हाखो दिनै जों बे अल बर' एक्स भलेन्टियार फर्सआ जि आगानखौ सुरबाय बे आगान सुरनायाव दान्दिसेनि थाखायल' नङा दसेनि थाखायल' नङा